बे समाव मोनसे ब्रेकिं निउज क'क्राझाराव फिन हाथियार दिन्थिनानै रां लुथिनाय जाथाय सिखावनि रां लुथिनाय जाथाया सीसीटीवी केमेरानि गेजेरजों सोराङाव फैदों नंगौ नैबे भिडिअआव नुनाय सिखावनि खावनाय जाथाया क'क्राझार सहरनि बबानिपुराव थानाय एनआरएल पेट्रल पाम्पआव मोनाबिलिनि 6:40 रिंगासो समाव मोखां खाथेनाय दुथांफोरा बाइकजों फैनानै एनआरएल पेट्रल पाम्पनिफ्राय लुथिदों 2 लाखनिबो बांसिन रां नोंथांमोना भिडिअआव नुनो मोन्दों गंनै बाइकजों फैनानै साबा दुथांफोरा गंब्रै पिस्तल दिन्थिनानै नारा नाथा रांनि थफ्लाखौ गोख्रै लानानै थाङो थारैनो बे समाव मोनसे गिदिर ब्रेकिं निउज बिटिआरनि गोजोननि नोगोर क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बबानिपुर एनआरएल पेट्रल पाम्पआव दिनै सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल दिन्थिना नोगोद 2 लाखनिबो बांसिन रांखौ लुथिदों नाथाय सिखावफोरखौ हमनो हानाया एसेयावनो फेलें जायो थारैनो बेफोरबायदि खावनाय लुथिनाय जाथायनि सायाव पुलिस बिफाना मा राहा लागोन बेनि सायाव फैगौ समासो फोरमायगोन এতিয়া আমি চাই আছো তদন্ত যে আৰম্ভ হৈছে আমি সিসিটিভি ফুটেজ চাই আছো কিমান জন আহিছে 4জন মানুহ আহিছে কি পাইছে আপোনালোকে তদন্তৰ পিছত কি পালে কেনেকৈ এতিয়া জাস্ট ফুটেজটোহে চাইছো অলপ ভালকৈ চাব লাগিব এংগেলখিনি মোটামুটি কিমান পইচা লৈ গৈছে এনে 2 লাখ লোৱা বুলি কৈছে পিস্তল লৈ আৰ্মছ ফুটেজত তেনেকুৱা দেখা গৈছে এতিয়া পিছত পৰৱৰ্তী আমাৰ তদন্তত কথা পাতিব লাগিব হেলমেট পিন্ধি আছে